खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा मुस्रि नार्जारी। दायो आङो डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बर' आयदायाव एम ए खालामगासिनो दङ। आंनि गुबै थङा जाबाय सनितपुर जिल्ला हग्राजुलि ओनसोलनि गणेशगुरी। आङो सासे गुबै खन्थाइगिरि नङा, थेवबो खन्थाइ बिबार हान्जानि खन्थाइ बादायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो दिनै आं गावनो सोरजिनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनानै बाहागो लानो सानदों। गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा मोनगोनखौ आसा फारिनाय थाबाय। लोगोसे गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। आंनि खन्थाइनि मुङा आंखाल। आंखाल सैथोनि अख्राङाव अमाबैसा, फोथायनाय आरो गोथारथिनि दाउसाया गांगोथि सुनानै माब्लाबानो बिरगलांबाय। अननायनि दैमुआव गिख्रंथाव बिजानुफोरनि मेल, गियाननि बाथियाव गोसोम उखुन्दै। अखाफोर जहाबनाय मुलुगाव गोदान जोलैनि दावबायदिङा। नोंनि मोखां आं सिनाया, नाजायाखै सिनायनो नोंबोसो आंनि मोखां। जोलैनि बेगर जोलै, गोजाम जोलैनि बेगर जोगारदों। गियाननि गोहोजों गोदान जोलै। गियाननि अरगेंआ जोंब्लावदों, जेनिबो गुदि बेनो जादों। नाथाय आंखाल नोंनावखि सोमजियाखै सैथोनि, फोथायथिनि, अननायनि, खौसेथिनि? अब्ला बोसोनथिया मामोन गियाननि? पापनि दैमुआव लोहाबनाय? सुबुंथिखौ बोलि होनाय? ना सुबुंनि गोथां थैजों गेलेनाय? मिसाइल गोहोखौ एलियेननि हेंथायै जुजिनो सोरजिनाय जादोंना? सिलाय बारुदखौलाय सोरजोंथो जुजिनो सोरजिखो? गान्धी बादआ दिनै माराव अरबाय, खुगायाव सिनि सावसोबनानै सुबुंथिनि फोरमान। केसेर सेवग्लिनाय गोर्बो आन्दोआव हिंसा, फोथायखेबस', मुगैनाय, नाख्रेबनायनि। लोमसावनाय दै बानायाव अननाय, फोथायनाय, सैथो, अहिंसा आरो खौसेथिया फेंफोना जाना गोजावबाय दिनै। बेनिनो आंखाल आंहा। गोजोन्थों।